खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर देरहा यूट्यूब चेनेलाव नोंथांखौ बरायो। दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद सोमोनांथाव आरो हेफाजाब गोनां, मानोना आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन मबाइलनि मोनथाम बटन जेरै बेक खालामग्रा, हम बटन आरो मिनिमाइज बिसोरखौ माबोरै लक खालामना लानो हायो। जेरै बेयाव बेबायदि जाबाय, नायनो हागोन। हमनानै ला मबाइलनि माबा मोनसे एप्लिकेशनाव लांदो, नाथाय बेखौ बेक लाबोफिननायाव बियो जेबो खामानि होनाय नङा आरो मिनिमाइज खालामबाबो जेबो खामानि होनाय नङा। अब्ला लोगोफोर बेखौ माबोरै खालामनो, गावनि मबाइलाव माबोरै लागायनो, नैथियाव मोनसे जोबोद सोमोनांथाव आदब, बेनि गेजेरजोंनो आं खोन्थागोन। बेयाव मोनसे प्रिसेस दंबावो, नोंथांनि मबाइल स्क्रिनखौ थुब्लाबो टाच जानाय नङा एबा जेबो खामानि होनाय नङा। जेखिजाया एप्लिकेशनाव थुब्लाबो बेयाव डिसप्लेया जेबो खामानि होनाय नङा। होनबा नोंथांनि न'आव गथ'फ्रा मबाइलखौ थुब्लाबो जेबो खामानि होनाय नङा। अब्ला नोंथाङा मोजाङै नायलांदो बेखौ जों माबोरै बाहायगोन। लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै फै। बे आदबनि थाखाय प्ले स्ट'रनिफ्राय मोनसे एप्लिकेशन डाउन खालामनांगोन। बे एप्लिकेशननि नामा जाबाय लक। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपशनाव मोनगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालामदो। सिगाङाव बे अपेन खालामब्ला बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। एक्सेप्टआव क्लिक खालामदो, बिनि उनाव बेबायदि नुनो मोनगोन आरो मबाइलनि नटिफिकेशन बारखौ बोख्लायदो। बोख्लायबा मोनसे अप्शन नुनो मोनगोन, लक। दानिया बेखौ क्लिक खालामदो, बिनि उनाव एक्शन टु केयारखौ इनाबल खालामदो। जेरै बेखौ क्लिक खालामब्ला बेबायदि नुबावगोन। गिबियावनो बेखौ क्लिक खालामदो आरो एक्सेप्ट खालामदो आरो बेखौ टाच खालामबावदो। बिनि उनाव एक्सेसिबिलिटियाव बे एप्लिकेशन लकखौ अन खालामदो। अन खालामनायनि उनाव अके खालामदो। आरोबाव गाहायनि मोननैखौ अन खालामबाव आरो एक्सेप्ट खालामबावनानै बे एप्लिकेशनखौ अन खालामनोसै। होनबा लक एप्सखौ नागिरदो, अब्ला बेखौ मोनबाय आरो इनाबल खालाम। दानिया गासैबो सेटिं खालामनाया जाबाय आरो बेखौ माबोरै लक खालामनाय नायनोसै। नटिफिकेशन बारखौ बेबायदि बोख्लायदो आरो बे लकखौ थुनानै होदो। दानिया नायदो, जोंनि बटना बेबायदि लक जाबाय। जुदि नोंथाङा बेबायदि क्लिक खालामबा जेबो खामानि होनाय नङा। बेक बटनानो जा, हम बटनानो जा, जानाय नङा। जुदि नोंथाङा बेखौ खामानियाव होफिनोब्ला मा खालामनांगौ, अब्ला बेखौ खननै सेरहाबबाय था, अब्लानो आनलक जागोन आरो जाबाय। नोंथाङा नुनो मोनबाय। आरो डिसप्ले लकखौ माबोरै अन खालामनो, बेनि थाखाय बेयाव नुगोन मोनसे लकनि सावगारि, बेखौ थुनानै हो। मबाइलनि डिसप्लेया जेरावखि थुवा मानो टाच जानाय नङा एबा खामानि होनाय नङा आरो नोंथाङा बेखौ आनलक एबा लक खालामनो हायो। बेखौ खननै थुनानै हो, अब्लानो बियो आनलक जागोन। बेबायदिनो नोंथाङा स्क्रिनखौ लक होनानै लानो हायो आरो मबाइलनि मोनथाम बटनखौ लक होनानै लानो हागोन। लोगोफोर बे भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था।